लोगोफोर येसर गोजौनिफ्राय मोनसे खौरां फैदों दानो जों मोनसे जायगायाव आवगायलांनांसिगोन बेखायनो मालफ्रा सोदो आरो लोगोसे नैबे मेपखौ नायना ला अके बस जागोन बस बेनिफ्राय जों आवगायगोन बेयाव हाग्राबारि दं आरो इयाव दै गोजा बेयाव एसे गिथावनाबो आरो इयावबो खैफोद गोनां जों बेखौ मोजाङै आरो हुसियारै थांनांगोन जागोन सर मोजाङै गोसोआव ला बेयाव खैफोद दं आरो बेयावबो एबारसो हाग्राबारि इन्ट्रेस्ट मोनसिगोन नंगौ एबारसो मोजांथार जागोन जाबायना औ बस जाबाय गैला आयु गिख्रंथावलै लोगोफोर मोजाङै थाबाय बेजों मोनफैबाय जों दा ओरै थांगोन
लोगोफोर जोंनि थांखिया बारा गोजान गैला ससे थांबावबानो मोनहैसिगोन बेयावनो दसे जिरायना लादों जागोन सर ओंखाम उखैबाय माथो ओंखाम मोनफैबाय ओंखाम उखैदो बे हाग्राबारियाव बहा ओंखाम मोननो कीप साइलेन्ट बे जायगाया जोबोद खाथ्रा बे अरनबारियाव नोंसोरो कमोडिसिखौ मोनदों नामा Kita mata saksi bilang ini asla. Masuk, dia masuk. Yono. Dia masuk. Berasa. Bây giờ thằng thằng nó bây giờ thằng nó mà không có